खुलुमबाय। दिनैनि भिडिअ'आ आलादा। खोनासं, दिनैनि दिनाव फेसबुकआव ससियेल मिडियायाव गाज्रि आखु दिन्थिनायफोरखौ हिनजावफोरासो सिख्लाफोरासो रायनांगोन। नङाब्ला हौवाफोरा हाबा खालामगोन, सासे सानै गथ' जागोन, बेनि उनाव आरो गुबुन धान्दा लाबावगोन आरो सासे लाबावगोन। बेनिफ्राय हिनजाव गिदिरा गथ' गथायखौ लानानै सिन्ता जाबाय थादो, हिनजाव उन्दैनो मा नांगौ। खोनासं, भिडिअ'खौ जोबजासिम खोनासं, बेनिफ्राय कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव मोजां मोनदोंब्ला। दा आङो बिराद दुखुनांथाव, जोंनि गेजेरावनो बयजोंबो सिनायजानाय सासे सिख्ला मानसिमोन। आं मालाबा बेखौ इन्टारभिउ लानो गोसो जायो। बिराद दुखु मोनो आं बेनि जिउ जारिमिन। बयजोंबो सिनायजानाय सासे सिख्ला मानसिया सेकेन्ड हाबा जाहैनानै, माने हिनजाव गथ' गथाय थाखानायजों हाबा जानानै आरो सासे गथ' खांनायनि उनाव बे हौवाजोंबो गैबावला। दा बे गथ' सासेखौ लानानै बियो संसार जागासिनो दङ। आङो बेनि जिउ जारिमिनखौ आसरित मोनो, ओरैबायदि दुखु मोनो। बयजोंबो सिनायजानायनि उनाव, बयजोंबो मोनथिजानायनि उनाव मानो बेफोरबायदि जानो गोनां जानाय? मा जाथाय जानाय? बोराय हौवाजों हाबा जानानै आरो बेजोंबो गैबावला गथ' सासे खांखांनायनि उनाव। बेनि लाइफखौ ना आङो आसरित मोनो। मानसिनि जिबन, नंना नङा? माला मा जायो खुनु गेरेन्टि गैया। दा जियानो जा, दा जा क'क्राझाराव जानाय जाथाय, बे पाल एसेबां सुन्दुरि समायना आरो सानै गथ'आबो एसेबां मोजां, बिमायाबो गथ'आबो ओरैबायदि नायनो मोजां। दिनै बिसारा गावसोरनि जाथिनि मानसिजों हाबा जागौमोनथाय, जुलि जागौमोनथाय बेफोरबायदि जानाय नङामोन खोमा। हा? बेसेबां दुखुनांथाव बेनि जिबनाबो। दा जाय हौवानि बिमामोन, फिसालानि केरेक्टारनि थाखाय बिमायाबो दिनै स्रि जानो गोनां जाबाय। मानो होनोब्ला रावबो सापर्ट गैया बिमाजों। बेफोरबायदि आखल आखुखौ बिमायाबो मिन्थियामोन खोमा, ना मोनथिगौमोन। नाथाय दिनैनि दिनाव बेफोरबायदि फिसालाजों रावबो सापर्ट गैया। ससियेल मिडियानि गेजेरजों दङ नामा? गैया। दा बिमायाबो स्रि जानो गोनां जाबाय। दा ओरैबायदि समायना समायना महरनि जोंनि बर' समाजनि गेजेराव दाखालै बावैबो सासे सोरबा एक्स EMनि बिहामजोनो जा दुखुनांथाव बाथ्रा बुंफैदो, माबा हुयानो गिना खारलायैनो। दुखुनांथाव नंगौना नङा? एसेबां समायना समायना महरनि सिख्लाफोरनि, हिनजावफोरनि लाइफआबो माबायदि जागासिनो दङ संसार जानायनि उनाव। दा आङो गोबां उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोनखौ बुजायनो लुबैयो। गोसो थोलायनायनि समाव ओरैबायदि मोनाब्ला थैनो नागिरो, फन मोनाबा नांलाय खमलाय, बेसेबांबा दावराव दावसि जायो, उन्दै उन्दै बुजिस्लाबा गोसो थोलायनायनि समाव सोरबाया थैलायलाङो। नाथाय संसार जाखांनायनि उनाव ना, जा गोसो थोलायनाय समाव जा नांलाय खमलाय जादोंमोन, मोनखांनायनि उनाव आरो थाखा फैसानि, जानाय लोंनायनि, बेरायनायनि धाम धुम बुलायफिननोबो आरो बारा सम नाङा। बेनिखायनो बुजि मोनि समाव बारा गोसो थोलायनायनि फाग्ला जानाङा। बारा मोजां मोनलायनायनि फाग्ला फाग्लि जानाङा। मोनलायनायनि उनाव जेसां मोजां मोनलायदोंमोन ना, बेनिख्रुइ बांसिन बुदलायनोबो हागौ, धाम धुमनो दावराव दावसि जानोबो हायो, गारलायना खारलायनोबो गोनां जानो हायो जेब्ला मोनलायखांगोन। मिथिबाय? दा आं बेखौनो बुंनो नागिरदों, दा जोंनि गेजेराव गोबां दङ हिनजावफोरानो, सिख्लाफोरानो रायाब्ला हौवाफोराथ' लागोनानो। बेफोरबायदि गथ' गथाय खांदो। दा गथ' गथाय खांखांनायनि उनाव हौवाया गुबुन सिख्लाजों लाइन मारिहैयोब्ला हिनजाव गोदोरा जेसेबां दुखु, गथ' गथायखौ लाना माबायदि फेदेरगोन, माबायदि जाहोगोन, माबायदि फरायहोगोन। फारसेथिं हौवाखौबो जेबो बुंनो हाया। आरो
सेकेन्ड हिनजावनो मा नांगौ, नैथि हिनजावनो मा नांगौ, नोंसोरथ' मिथिखागौ नैथि हिनजावा मा लुबैयो, मानि थाखाय सेकेन्ड हिनजाव जायो। दा जोंनि गेजेराव गोरों मानसिबो दङ आं मोनथिनाय सेकेन्ड हिनजाव जाहैनाय, आसरित मोनो आं साख्रि मावलायनाय। माबायदि एसेबां गोरों मानसियानो सेकेन्ड हिनजाव जाहैदो आं बेखौबो आसरित मोनलायलाङो सम लाना। मा दंमारो मोजां मोनलायनायाव, गोसो थोलायनायाव ना? गथ' गथाय नुखानायनि उनावबो गोरों मानसियाबो माने हाबा जाहैनाय आंनि मेगन सिगाङाव दोङो थारमाने, हाबा जाहैथारनाय थारमाने। आसरित मोनो आं बिसोरखौबो। हा मा साननानै जाहैनाय, मानो बेफोरबायदि जादों। दाना आं बेखौनो बुंदो आरो हिनजावफोरासो स्ट्रं जानांगोन। जों हौवाफोरालाय ससियेल मिडियायाव उन्दै उन्दै सिख्लाफोरा, उन्दै उन्दै गथ'फोरा ओरैबायदि गाज्रि आखल आखु देखायफैयो। दासो एसे बन्द जाबाय, हा दासो एसे बन्द जाबाय, ओरैबायदि गाज्रि गाज्रि आखल आखु दिन्थिफैयो। गावसोरखौनो गोरों बायदि मोनो, जेबो मोनथियालासिनो, जेबो सिनाय मोनालासिनो। दा बैफोरबायदि गाज्रि आखल आखु दिन्थिनायफोरखौ सिख्लाफोरासो, हिनजावफोरासो ससियेल मिडियायाव फैनानै रायनांगोन, बुंनांगोन। जों हौवाफोरा नङा। जोंफोरो बुङोब्ला नोंसोरो जोंखौ गाज्रि मोनो, मालायखौ मा नांजाबाय थादो, मालायखौ मा बुंबाय थादो। हा दा दिनै नोंसोर नुबाय एसेबां समायना हिनजावखौ हाबा खालामनानै गथ' गथाय बेसेबा समायना समायना। नोंसोरनो नुगोना नुवाखै दुनियाया मा जालांदो, दुनियायाव मा नांगौ थांना थानो थाखाय। दिनै नोंसोरनो नुदो। नङाब्ला नोंसोरनो दबथायनो हायाब्ला, नोंसोरनो जेबो बुङाब्ला, हा हौवाफोरालाय मा नोंखौबो लागोन, गाबोननो गथ' सानै खांगोन, सासे खांगोन, आरो गारनानै सोरखौबा मोजां मोनबावलायगोन। नोंसोरनो दबथायनांगोन, नोंसोरनो बाथ्रा बुंनांगोन, अब्लासो गोजान जागोन, अब्लासो लाजिगोन। सासेबो सिख्लाफोरा, सासेबो हिनजावफोरा जेबो बुंफैयाब्ला फेसबुकआव बुंनांगोन। हिनजावफोरासो, सिख्लाफोरासो, नोंसोरनाव गासैनावबो फेसबुक दङ, गासैबो मोसानो रोंगो, फेसबुकआव गासैबो मोसाना देखायो जानजाय सिमाव सिमाव। नोंसोरबो बुङोब्ला फेसबुकनि गेजेरजों सोरनिबा न'खर संसारा हा आलाय सिलाय जायालासिनो, सोरनिबा गथ' गथाया आलाय सिलाय जायालासिनो मोजाङै फरायनो मोनगोन। नङाब्ला बे गथ' गथायफोरालाय मा मिथिगोन? बे गथ'फोराथ' जेबो मिथिया। बिमा बिफाया दोखो दोखो मोजां मोनलायदोंमोन, गोसो थोलायदोंमोन, हाबा जादोंमोन, लास्टाव आरोबाव आलादा आलादा। दा गासैबो बुङोब्ला फेसबुकनि गेजेरजों, अब्लानिया एसेबाबो गाज्रि आखु आखल दिन्थिनायफोराबो लाजिगोन। नङाब्ला लाजिनाय नङा रावबो जेबो बुङाब्ला। अब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। जय हिन्द।